खुलुमबाय गामियारि सोलोंसालिनि जानानै आं बयखौबो बे चेनेलाव बरायबाय। जोङो दिनै WhatsApp सेटिंसनि नैथि भिडिअ हिसाबै आं बेखौ बानायनो सानदों। फै दानिया जागायदोनि। दाखालि जोङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन WhatsAppनि सेटिंस जिथुनाखि स्टेटासनि सोमोन्दै जों माब्ला इउज खालामनो हायो, माब्ला जोङो बेखौ टाइम आरो माने टाइमजों लोगोसे सोर बायदिनो जों बेखौ नुहोगोन, सोर बायदिनो नुहोआ, बेनि सोमोन्दै जोङो बेवहाय सावरायदोंमोन। फै जों दानिया सावरायदोनि सेटिंसनि सोमोन्दै। स्टेटास प्राइभेसिखौ जोङो खालामखांबाय, दा सेटिंसखौ जोङो नायदोनि। गिबि खोलोआव दङ जोंना प्राइभेसि, सिकिउरिटि, चेन्ज नाम्बार नैबेयाव दङ। दा बेखौ जों नायग्रोगोन। फार्स्टआव दङ प्राइभेसियावनो जों नायग्रोगोन जे हु केन सि माइ पार्सनेल इनफ' नैबेयावहाय आरो सोर नुहोगोन सोरनो नुहोआ बेनि बेवहायबो लास्ट सिन माने जाहैबाय नोङो बेसेबां समसिम नोङो नैबे वाट्सएपखौ नोङो नायदोंमोन, बेसेबां समसिम नोङो दङमोन, नैबेयो आरो बिखेखके जोङो माब्लाबा मा जायो, सेंग्रा आरो सिख्ला मोजां मोनलायनायनि बेलायाव बियो जायो जेब्ला माने फन हमलायै आरो वाट्सएपआव रायज्लायलायै नैबेनि गेजेराव आरो माब्लाबा जोंना मा जायो, जों बेखौ मस्ट इम्परटेन्ट होननानै साननो गोनां जायो माब्लाबा बे सेंग्रा सिख्लानि बेलायाव, गोसो थोलायनायनि बेलायाव। मानोना खायफाया नायो जे मा होनो लास्ट सिनखौ अन खालामना दोननाय एभ्रिवान होनाय लोगो लोगो माने बयबो नुजोबो बेसेबांसिम समसिम अनलाइन दंमोन। खिन्थु मा जायो, माब्लाबा जों बे गोरोन्थिखौ खालामनानै लायो जे आं एसेबांखिनिनिफ्राय आङो वाट्सएपखौ नायाखै, नैबेबायदि बाथ्रा बुङो। दा बेवहाय नैबे जोबोर गोनांथि। जेब्ला जोङो नैबेवहाय लास्ट सिनखौ एभ्रिवान होगोन अब्ला बयबो नुजोबगोन आरो नैबे बयबो नुजोबगोन नोङो बेसेबां समसिम नोङो अनलाइन दङमोन। दा बियो नोंनियाव जेसेबां कन्टेक्ट दं बेल' नङा, बेनि बायजोनि हमना ला नोंनि कन्टेक्टआ जायनाव दं बेनो नुगोन। दा नैबे माइ कन्टेक्ट्स होनदों, माइ कन्टेक्ट्स होनाय लोगो लोगो बे माइ कन्टेक्ट्सआ नोंनाव बेसेबां कन्टेक्ट दं बिथांमोनाल' नुगोन आरो बायजोफोरनि मानसिफ्रा नोंनि नाम्बारा दङब्लाबो बिसोरो नुनो मोननाय नङा। ओमफ्राय नबडी होयोब्लाथ' मिथिखायो बेयो रावखौबो जों बेसेबांसिम थायो, जेसेबांसिम रायलायो, सोरजों चेट खालामो बेखौ रावबो नुनाय नङा आरो बेखायनो नबडी होना दोनोब्ला रावबो नुनाय नङा। आरो आं लास्ट सिनखौ एभ्रिवान होना दोनदों, बयनोबो आं नुहोगोन बेबायदि। दाना नै प्रफाइल पिकचारनि खोथा, प्रफाइल फट'नि खोथा। दा प्रफाइल फट'आव जोङो मा होनो, एभ्रिवान, बयखौबो जुदि नुहोनो गोसोबा जोङो एभ्रिवान होना दोन। बेनिफ्राय जुदि माइ कन्टेक्ट जुदि होयोब्ला आंनियाव जेसेबांनाखि कन्टेक्ट नाम्बार दं सोरनिबा बिथांमोन जायफोरना वाट्सएप दङ बिथांमोनाल' आंनिखौ प्रफाइल पिकचारखौ नुगोन। बेनि अनगायै नोंनि फन नाम्बारा सोरनावबा दं खिन्थु नोङो बै मानसिनि फन नाम्बारनि नोंनाव गैया, फन नाम्बारा नोंनाव गैया, अब्ला बिदि जुदि जायोबा बै मानसिया नोंनि प्रफाइल पिकचारखौ नुनाय नङा माइ कन्टेक्ट्सआवल' जुदि होयोब्ला। आरो बियो नबडीआव होयोब्लाथ' मिथिखायो गासैखौबो रावखौबो नुहोनाय नङा। दा नबडी होनायनि ओंथियालाय माथो मोजां जानो, मानो होनोब्ला जोङो प्रफाइल पिकचारखौ मानो दोनो, मानसिखौ सिनायनो आरो बिथाङा सोर सावगारिजों लोगोसे सिनायनो थाखायनो जों दोननाय जायो। ओंखायनो आङो माइ कन्टेक्ट होआबालासिनो एभ्रिवान, सोरबाफोर जुदि दङब्ला मानसिखौ नुनानैनो सिनायगोन, बेनिखायनो आं एभ्रिवानावनो दोनबाय। दाना एबाउट होदों, एबाउट माने नोंनि सोमोन्दै जेसेबांखिनि दङ, जेसेबांखिनि डिटेल्स नैबेखौ होनदों। एभ्रिवान जुदि होयोबा एभ्रिवान गासैबो नुगोन, माइ कन्टेक्ट होयोबा नोंनाव थानाय कन्टेक्ट नाम्बार जेसेबां दङ बिथांमोनाल' नुगोन। नबडी होनाय लोगो लोगो नबडी, एभ्रिवान आं दोनबाय, एभ्रिवानानो बयनिखौबो। ओमफ्राय स्टेटासनि खोथाखौ जों दाखालि सावरायखांबाय। नै रेड रिसिपियेन्ट्सनि खोथाया बे थारमाने सोरबा सासे नों SMS हरनायखौ नायदोंना नायाखै, ना सौहैदोंना सौहैयाखै, नैबेखौ नायनो थाखाय जों बेखौ इउज खालामनाय जायो। ओरैनो जुदि जोङो बेखौ अन खालामाब्ला बैखौ जों नुनाय नङा जे बिथाङा नायखो ना माखो, जों बेखौ हमनो हानाय नङा। जुदि जों बेखौ अन खालामना दोनो अब्ला जेब्ला जोङो पिकचार मोनसे हरो, पिकचार हरनाय लोगो लोगो सेन्ड जानाय लोगो लोगो बे थाङो गोजौआव, माने माबायाव सौहैबाय, जायनो हरदों बेनो सौहैबाय। ओमफ्राय डाबल
राइट सिन मोननै होनाय जों नुगोन। बे नुनाया जाहैबाय माबा जागोन जास्ट वाइट कालारैनो थागोन बियो। जुदि ग्रिन जायोबा हमना लादो बिथाङा फरायबाय नोंथांनि मेसेजखौ नायबाय बे जागोन आरो। ग्रुप्सनि खोथाखौ आङो मस्ट इम्परटेन्ट होदों बेवहाय। मानो होनोब्ला जों माब्लाबा मा जायो ग्रुपआव जोङो सोरबा सिनाय मोनै मानसियाबो नोंथांखौ मोनसे हानजा खुलिनानै नोंथांखौ एड खालामनो हागौ। दा बेवहाय जोङो माब्लाबा मा जायो खायफाया मोजां ग्रुप गाज्रि ग्रुप थानो हागौ। दा खायफाया ओरैबायदि माने ग्रुप खुलियो जेरावनाखि जोङो थाथावा आरो जोबनो गैयै मेसेजफ्रा फैलाबाय थायो। दा बे जोंखौ इरिटेट खालामो। दा बेबायदि जुदि जायोब्ला नोंथांखौ सोर एड खालामनो हागोन आरो सोर एड खालामनो हाया बेखौ जोङो कन्ट्रल खालामनोबा बेखौ जोङो सामलायनो थाखाय नैबे ग्रुप माबाखौ जोङो इउज खालामनाय जायो आरो ग्रुपनि सिकिउरिटिखौ। हु केन एड मी टु ग्रुपआव सोर एड खालामनो हागोन आरो सोर खालामनो हाया बे एभ्रिवान होनाय अबभियासलि एभ्रिवान होनाय लोगो लोगो नोंनाव बेलेगनि कन्टेक्ट नाम्बार गैयाबाबो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ जाय मोनदों बिथाङानो एड खालामनो हागोन नैबियो एभ्रिवान। बेनिफ्राय माइ कन्टेक्ट्स होनदों। माइ कन्टेक्ट्स माने बेनो नोंनियाव जेसेबांखिनि कन्टेक्ट नाम्बार दं बिथांमोनाल' एड खालामनो हागोन। बिथांमोन माने नोंनियाव थानाय कन्टेक्ट नाम्बार्स बिथांमोना जुदि गावबा गाव वाट्सएप दंबा बे वाट्सएप थानाय मानसिया नोंनियाव नाम्बार थानाय थारमाने नोंनियाव फनाव बैसोरनि नाम्बार दङ बैसोरल' खिन्थु नोंखौ एड खालामनो हागोन बेबायदि। दा न'बडि होनाय लोगो लोगो जोङो मा जायो न'बडि होनाय लोगो लोगो रावबो नोंखौ एड खालामनो हानाय नङा बिना अनुमति। नोंखौ सोंग्रोगोन बिथाङा एड खालामनो नागिरदों नोंथाङा राजि दंना? जुदि राजि दं येस खालामनानै होबा बिथांनिया एड जागोन। दा बियो आरो दा बियो मस्ट इम्परटेन्ट जायो जोंखौ इरिटेट खालामो। ओंखायनो न'बडि होना दोननानै लानाया बिराद मस्ट इम्परटेन्ट होननानै जों साननो हायो। ओंखायनो आं बांसिनै माइ कन्टेक्ट्स दोननाया मोजां सानो। मानो होनोब्ला मालाबा जोंना ग्रुप खुलियो बेनिखाय इम्परटेन्ट जानो हागौ बे ग्रुपफ्रा। बेनिखायनो आंनाव जेसेबांनाखि कन्टेक्ट दं बिथांमोनाल'सो एसे मोजां इउज खालामनो हागौ। एभ्रिवान होनाय लोगो लोगो जायनो मोनो आंखौ माने एड खालामगोन बेनिखायनो आं एभ्रिवानाव दोनला माइ कन्टेक्टखौ दोनगोन बेबायदि मोजां। खिन्थु जों न'बडियावबो दोननो हायो। नोंथाङा जुदि ग्रुपआवनो थानो जुदि मोजां मोनाब्ला बेखौ न'बडि होना दोननाया जोबोद गाहाम। बेनि उनाव दङ लाइभ लकेसननि खोथा। लाइभ लकेसना जाहैबाय जों बेखौ सेटिंसनि गेजेराव थांनानै बेखौ मेनटेन खालामनो हायो। नोंथाङा सोरनोबा लकेसनखौ बबेयाव थांदों लाइभ खोन्थाबाय थानो लुगैयोबा आं उमुगाव दंफैयो तमुगाव दंफैयो नैबे बुस्थुखौ जेराव थांगोन बेनो श' खालामबाय थागोन नोंथांखौ। बेनिखायनो बेखौ इउज खालामनाया एसेबां इम्परटेन्ट नङा होनना आं सानो। मानो होनोब्ला जों बबे जायगायाव दङ बेखौ खोन्थाना लानायाबो एसेबां माने इम्परटेन्ट साना। मानो होनब्ला आजिखालिनि जोङो इम्परटेन्ट जायो बिथांमोना कल खालामखायो बेयो अबभियासलि। बेनिखायनो आं बेखौ एसेबां इम्परटेन्ट होला। दाना नोङो ब्लक कन्टेक्ट्सआवथ' मिथिखायो जायनाखि नोंखौ सोरबा जुदि माबा खालामदोंब्ला इरिटेट खालामदोंबा नोंथांखौ बायदिसिना बुंनानै होदोंबा बिथाङा नोंथांनि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुंदोंबा नोंथाङा जुदि बेखौ मोजां मोनाखैब्ला बा नोंथाङा बिथांनि मेसेजखौनो नोंथाङा फैहोआ होननानै जुदि सानोब्ला नोंथाङा एड खालामबानो जाबाय। बै प्लास साइनाव जोङो बेवहाय थुबानो जाबाय। बेयाव थुखांनायनि उनाव नोंथाङा जायखौ एड खालामनो गोसो बायदि नों जायखिजाया एड खालामनो हागोन आरो। आं बेवहाय एड खालामाखै रावखौबो। एनि पार्सन इउ केन ब्लक गोसोबायदि आरो नट अनलि वान पार्सन। हाउ मेनि पार्सन डु इउ वान्ट इउ केन ब्लक अल अफ देम। जास्ट बिथांमोननि माबाखौ सेलेक्ट खालाम कन्टेक्टखौ नैबेबायदि। आं हमना ला सासे मानसि जिखुनु जाया ओरैनो आरो लोगो होननानै बुंनांगोन। नैबे आइडल स्टाफखौ आङो हमना ला आइडल स्टाफखौ अफ खालामसै। बेखौ खालामबाय एड जासिगोन बिथाङा अट'मेटिकलि एड जायो। नैबेवहाय आइडल स्टाफआ अफिस स्टाफ बिथाङा एड जाबाय। जुदि आनब्लक खालामनो गोसो नैबेवहाय क्लिक खालामनानै आनब्लक आइडल अफिस स्टाफ बिदि खालामनानै होफिनबानो जाबाय। बिथाङा आनब्लक जाफिनसिगोन बिथाङा नुफिनसिगोन बा नोंथाङा बिथांनि SMS खौ नुफिनसिगोन।
दा बेखिनि बेनिफ्राय आरो दंबावो मोननैसो फिसा फिसा दंबावोमोन 2 स्टेप भेरिफिकेसनखौ एसे जों सावरायदिनि सिकिउरिटियावथ' जोङो सावरायखाबाय your messages and calls are secured and with end-to-end encryption, which means what apps and third parties cannot read or listen to them. माने बियो बुंदों नोंथांनि जिथुनाखि SMS नोंथांनि जिथुनाखि डेटा बेफोरजों नों जि रायज्लायदों जि फट'फोर रिसिभ खालामदों बियो बे मोनसे फननिफ्राय गुबुन मोनसे फनसिम बै जायनिसिम हरदों बिथांनिसिम माने सेकिउर माने जोङो मा खालामदों इनक्रिप्सन होननाय लोगो लोगो मोनसे डेटा सिकिउरिटिनि मोनसे इनक्रिप्सन फर्मुला दङ बेनि गेजेरजों बे इनक्रिप्सन माने गुबुना नोंथांखौ गेजेराव हाबनानै नोंथाङा मा हरदों मा हराखै बेखौ नायनो हाया होननानै बेवहाय लिरदों नाथाय बियो एसेबां सिकिउर होननानै आं साना नाथाय बेखौ जोङो जास्ट ओरैनो एन्ड टु एन्ड जों इनक्रिप्सन होननाय लोगो लोगो इनक्रिप्सनखौ सोरबा गेजेराव हाबनानै नोंथांनि मेसेजफोरखौ फरायनो हानाया आथिखालनि मुगायाव बा आथिखालनि जुगाव जोबोद गोरलै होननानै बुंनांगोन बेनिखायनो आं एसेबां सिकिउर होननानै साना अब्लाबो बियो हाजासिमखौ जोंनि SMSफोरखौ सिकिउर खालामो बेनिफ्राय सिकिउरिटि नटिफिकेसन बेथ' जोङो एसेबां इम्परटेन्ट नङा जुदि जोङो बेखौ दिन्थिनो गोसो गुबुननो दिन्थिनो हायो आरो बेखौ अफ खालामनो दोननो हायो बे एसेबां इम्परटेन्ट नङा मानो इम्परटेन्ट नङा जेब्ला नोङो नोंनि सिकिउरिटिखौ वाट्सएपनि सिकिउरिटिखौ चेन्ज खालामनाय लोगो लोगो नोंथांनि नोंथाङा जे चेन्ज खालामबाय बेखौ गुबुनाबो खोन्थागोन बा गुबुननोबो खोन्थागोन गुबुना नुगोन नोंनिखौ बिथाङा माने हमना ला बिथाङा सिकिउरिटि हेज बिन चेन्ज होननानै माने बे बाथ्राखौ बुंगोन बेखौ श' खालामगोन ओंखायनो आं श' खालामनो गोसो गैया ओंखायनो दोनथ'बाय आं बिदिनो बेनिफ्राय बेनि दङ 2 स्टेप भेरिफिकेसननि खोथा 2 स्टेप भेरिफिकेसना जाहैबाय मोननै स्टेप जोंना भेरिफिकेसन जायो जोङो ओरैनो जेनेरेल हिसाबै जुदि जोङो सिंगल स्टेप भेरिफिकेसन जुदि जानांगौबा 1 स्टेपआ जाहैबाय OTPनि गेजेरजों नोंनि कन्टेक्ट नाम्बाराव नों जुदि नोंनि कन्टेक्टखौ इउज खालामनानै नोंथाङा जुदि वाट्सएप खुलिनो सानोब्ला मोनसे OTP फैयो बे OTPखौ मोननाय लोगो लोगो नोंथाङा वाट्सएपखौ खुलिनो हायो दा नैबेहाय 2 स्टेप भेरिफिकेसन होननाय लोगो लोगो बैयो OTPजों लोगोसे नैबे नोंनि सिकिउरिटि क'डआबो थागोन आरो दा बेवहाय आङो इनेबल खालामनि हमना लाबाय आङो 11111 आरो 11111 सरि 2 ओंखारफ्लांबाय 11 बेनिफ्राय इमेल ID bbasumatari531@gmail.com आरो खनसे फैबावगोन bbasumatari531@gmail.com इउज खालामबाय आङो सेभ खालामनाय लोगो लोगो मा जागोन बियो सेभ जाबाय बेनिफ्राय डान खालामबानो जाबाय थारमाने मा जासिगोन नोंथाङा इनेबल खालामबाय थारमाने नोंथाङा नेक्स्ट हमना ला साप'ज बे वाट्सएपआ डिलिट जानानै बा बे वाट्सएपआ नोंथांनो बोरैबाफोर माने आनइनस्टल जाबाय नेक्स्ट नोङो वाट्सएप खुलिनो सानदों वाट्सएप खुलिनो सानोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन जे 1 भेरिफिकेसनाथ' जाखागोनानो OTP सेन्ड नेक्स्टआव नैबे जिथुनाखि जोङो 111 जि बे कड इउज खालामदोंमोन बे कडखौबो जोङो इउज खालामनांगोन आरो दा जुदि इउज खालामनो जुदि बावबायब्ला नोंथांनि इमेल होखानाय दङ बे इमेलजों नोङो रिकभार खालामफिननो हागोन नैबियो बेनिखायनो जोङो 2 स्टेप भेरिफिकेसना बेनो नोंथाङा जुदि मबाइल नाम्बारजों गुबुनाबो खुलिनो हागौ जुदि OTPखौ मोनोब्ला बेबायदि आरो बेनिखायनो मर सिकिउर जानायनि थाखाय नोंथांनि OTPखौ मोनोब्लाबो नोंथाङा जुदि पिन होनायखौ बिथाङा जुदि मिथियाब्ला बिथाङा इजियै बे नोंथांनि कन्टेक्टजों वाट्सएप खुलिनो हानाय नङा बेनिखायनो बियो आं सानो बे मस्ट इम्परटेन्ट नों जुदि माब्लाबा वाट्सएपखौ बायसान्सआव नोंनिखौ डिलिट खालामना होनानै आनइनस्टल खालामना होनानै नोंथांनि कन्टेक्टजों खुलिनोबो हागौ बेनिखायनो नैबेखौ होना लानाया मोजां आं दा इम्परटेन्ट सानब्लाबो आं दा इउज खालामा आं बेखौ डिसेबल खालामगोन डिसेबल खालामनो थाखाय दंखायो डिसेबल
बेनिफ्राय चेन्ज पिन दङ। चेन्ज पिनआ जाहैबाय पिन नाम्बारखौ नोंथाङा जुदि गोसोआव थानाय जुदि होना लानो गोसोबा, नोंथाङा जुदि कमप्लिकेटेड होनोबा होनो हागोन। डिसेबल खालामनो हागोन, बिथाङा 2 स्टेप जानाय नङा, सिंगल जाहैफिनगोन। दा चेन्ज इमेल एड्रेसखौबो नोंथाङा गोसोबायदि चेन्ज खालामफिननो हागोन बियो आरो। दा आं बेखौ डिसेबल खालामफिनसै, डिसेबल खालामबाय। आं बेखिनिखौ बेवहाय होबाय। दानिया दङ चेन्ज नाम्बारखौ चेन्ज खालामनाय। बेखौथ' अबभियासलि बयबो मिथिखागौ। नोंथाङा बे नाम्बारनिफ्राय नेक्स्ट माबा मोनसे बेखौ इउज खालामला होननानै गुबुनखौ इउज खालामसै होननानै सानोब्ला नाम्बारखौ चेन्ज खालामनो हागोन आरो। नेक्स्ट नाम्बार होदों, अल्ड नाम्बार, जेरावनाखि आङो वाट्सएपखौ सोलिगासिनो दं बेनि नाम्बार। साप'ज आङो नैबेयाव होदों 6239969862 बेखौ होबाय। ओमफ्राय आङो निउ नाम्बार गोदानाव होनोसै 8146331925 बेयाव होबाय। दा बिदि होनाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो आंना वाट्सएपआ चेन्ज जागोन। दा वाट्सएपआ जुदि चेन्ज जायोब्ला आंहा बै नाम्बारनिफ्राय नैबे नाम्बाराव फैगोन आरो। दा ओंखायनो आं बेखौ खालामा, बेनिखायनो आङो बेक खालामफिनबाय। नेक्स्ट खालामनानै जोङो बेखौ होनो हाबाय आरो। दा डिलेट माइ एकाउन्ट दङ। बे डिलेट माइ एकाउन्टआ चेन्ज नाम्बारखौबो इउज खालामनो हायो बेवहायबो। ओमफ्राय डिलेट माइ एकाउन्ट माने टटेलि माने हमना ला आं एकाउन्टखौ नांलिया होमबा डिलेट खालामनो हागोन आरो। एसेबां इम्परटेन्ट गैया बियो। जों बयबो एकाउन्टखौ खुलिनोसो गोसो जाखायो, बेनिखायनो आरो एकाउन्टखौ जों रानिंखौ लुबैयो। जों रावबो डिलेटबो खालामनो लुगैखाया, बेनिखायनो बियो बिदिनो थासिगोन। बेखौनो बिदिनो दोनबाय आङो। ओमफ्राय दिनै आं बेखिनिखौ बुजायबाय। माखासे खिनि जों दंबावो, बेकआपनि माबानि दङ, ओमफ्राय नटिफिकेसन्सनि खोथा दङ। नटिफिकेसनाव जों माबायदि नुजाहोगोन बेफोरनि सोमोन्दैबो दङ। गोलाव जागोन, दा आङो बेखिनिखौ होबाय।